खुलुमबाय। दिनै 3 मे 2025। गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। रासिफलखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आर'ज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो, जेबो खैफोद आफोद जायालासे। फैदो दानिया दिनैनि रासिफलखौ खोनासंलांदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। धोन आरो मान मोनगोन। जिउ राहा गोनां सुबुंफोरा दावबायनो मोजां जानो हागौ। नोंनि जिउ लोगोरिनि सावस्रिया जिंगाजों जाहोन जानो हागौ। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। वृष राशि। गोदान मावथांखिफोराव मुखुब थागोन। गोदान थांखिफोरखौ मोनफुंनो नाजागोन। माखासे सुबुंफोर जाय गावसोरनि जिउ राहानि थाखाय जिंगासिनो दं, बिसोर सुखु मोननो हागौ। वृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। मिथुन राशि। बेयो रांखान्थि आरो फालांगिनि बिथिङाव मोनसे मुलाम्फा गोनां सान। खामानियाव गावनि बसजों मोनसे मोजां सोमोन्दो लाखि। खामानि मावथायाव नोंथांनि थासारिया बांगोन। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। कर्कट राशि। राङारि मुलाम्फा जागोन आरो गुबुन हादोराव थांनो थाखाय मोजां खाबुफोर फैगोन। गावनि जिउ राहा आरो साख्रियाव गोसो हो, नङाब्ला खहाया रोखा। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। सिंह राशि। गावनि जिउ राहाखौ जोथोन ला, नङाब्ला नोंथाङा नोंथांनि साख्रियाव खम जानो हागौ। दिनै जों नखरनि थाखाय गोनांथार बेसादफोर बायगोन। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। कन्या राशि। जिउ राहायारि दावबायनाया जाफुंसार जागोन आरो खामानिनि नारसिननाया बांगोन। दिनै मोनफ्रोमबो जेंनानिफ्राय रैखा मोननाया बिमा एबा बिनानावनि मददजों फैगोन। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। तुला राशि। फालांगि फेहेरनायाव गोबां खाबुफोर आरो डिलफोर थागोन। जायनि सुबुङा गोजौ मासियाव साख्रि मोनगोन। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। वृश्चिक राशि। फालांगि आरो रादाय खानायफोराव खहा जागोन। माखासे सुबुंफोरा लटारि एबा बेटिंजों खाफाल गोनां जानो हागौ। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। धनु राशि। सुबुंनि जिउ राहाया दावगागोन, नाथाय हाखु दाखुयै खामानिखौ गाज्रि खालामगोन। नखर एबा बाहागिफोरनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। मकर राशि। सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां सुबुंफोरा मुलाम्फा मोनगोन आरो खाफाला बिसोरनि फारसे थागोन। खामानिनि थाखाय गुबुन हादोराव थांनायनि सिमाङा दिनै मोगथाङाव जाफुंसारगोन। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। कुम्भ राशि। जायगानि सुबुङा दाहार लानाय रांनि हेफाजाब मोनगोन। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। मीन राशि। आथिखालाव जायगानि सुबुङा राङारि खहा जानो हागौ। थागिबिनि नखर आरो जुलियारि सोमोन्दोआव हेंथा जानो हागौ। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।